खुलुमबाय खन्थाइनि मुङानो जाहैबाय दैजिमानि बिखा। दैजिमानि बिखायाव गोरबोनि रंजानाय लुबैनाय आं रंजानो हायासै। सोमखोर हाजोनि गोमजोर जिरायनानै दैनि स्राय स्राय बोहैनाय फ्रि फ्रि अखानि बिलिरनायाव बावदोंमोन गावखौनो। दैजिमाजों आंजों दासिमबो बुजिफेरखायाखै मानोना आंनि आगाना बिनि बिखायाव गोदान। आं रंजानाय लादों बिनि थाजिम मानोना आं बिनि आखाइखौसो नाथाय बिनि बिखायाव उफ्ले उफ्ले गेलेनाय नोरोम नोरोम आथिंनि आगानफोरा गोजान बां आथिंनि गोदान आगानफोरा दैजिमानि बिखायाव थांनानै फैयो। अननायनि खिथिखा लुफावो हायनासा गोदान आथिंनि आगानफोरा बिनि बिखायाव रंजानायनि बेगरफोर बिनि लाखोमानाय महर सिनायो। बेनिखायनो आं बादि गोदान आगान